नै लोगोफोर मा फिथाइ खादों आं नै जाया बावखानानै दोनसै दा मोनायाव एवजालाबायनो दिनै सानफ्रामबो सानावबाथाय टाइम मोना सानाव लायनो हागौ मोनायावबाथाय खुन्थाइ नारा फिथाइ होनो लोगोफोर बेखौ खुन्थाइ नारा सोर सोर बबाव मा नाम होनो बेखौ कमेन्टआव लिरना खोन्था नै गोथावथ' बियो आयुर्वेदिक मेडिसिनसो मा होनो आइरन मोनोनो बेखौ जाबा सुगार गायोनो मोखाना नुगौथाय सुगारनि थाखाय मोजांनो प्रेसार सुगार कन्ट्रल लाखियोनो जानांगौ गथ'फ्रा जाया बिफाजों आंजोंनो जानोसै दा मोनायाव एवनानै जानांगौ हरै दंबावोलै फाथो गोथाव फिथाइया बेनोबा सानैल' जाग्रालाय माथो बैसाग मासाव थायो बियो गोखा गोखैजों होनो मोनो बोथोर गिबि थायग्राफ्रा बैसागनि आगोल थायबावोसो मालाय जानांगौ दे लोगोफोर नोंसिनि खाथि खाला अबेबा दंबा जा बेखौ आयुर्वेदिक मुलिसो बियो मेरला बोथिसे बोराय बुरै थ'दो फैदो मैथायाबो नै जाबायानो आंना दा बादियाव मोनसिथांखौसो खानांगौलै बारा बुरजाबो नाङा ओइ बिफा फान्थावखौबो खायोना नै फान्थावआबो मेरला दङ जागासे बिमा फिसा आयै फान्थावआ थायदोंथ' आरो आयौ फांसेयावनो बोथिसे जानोसै माथो बिगुर लेबाबा जाजाया दा बादाव बानलुआबो नै जि मोजां थादों लाबो ओरै खाथियाव बानलु फिथाइ खानायखौ देखायथारनांगौ गोमो बै बारि मोनसेनि बानलुखौ मालाबा खानोसै बाहाय एसेल' गायनाय जादों मोनसाबबाय सानैल' जानाय सासेया जायानो बानलु रन्जा बेखौ लाब्रायाव होनोसै खादां खाबालाय मेरला दंमोन फान्थाव आलु टमेट' लाब्रा गोथाव मोनथारो आंहा दा मोनायाव जानो खाखाबाय सानसे बाहेरायाव थानाय खानो टाइम मोना मोनानासो फैयो दाउजों जोगोनारजों संनोसै
दाउआव जोगोनार होसनबाय जोगोनारखौ फाजा ओंखाम जानोसै लोगोफोर जोगोनार दाउ आरो जोगोनार बिजौखौनो फाजा गैया नै लेबु मोनसे जोगोनार बिजौखौ जागोन गोथाव जाथारदों जोगोनारा दाउजों जोगोनारजों होनबाथाय आरो माथो रायलायबावनो बानलु नङाबानो ओंखामखौनो जानो हाया बानलु जायो बानलु गोरान एवना नयथा जाबाय थाब थाब जानो टाइमानो हास्लाबथारा गुदुंथार जाखांबाय ओमफ्राय जाखां लेबुआनो माबा बिदै गैया दाबादिनि लेबु रेजेलायनायसो जोबनायाव बानलु जोबनायाव बेदर थुख्रा मोनजायाबानो गोजोना जोबनायाव जाथारनांगौ आंना बेदरखौ जाखांबाय आं नै स्लिमनो